फामि आं जा खालामबाय नोंनि हाबाखौ थिगखौनो खालामखाबाय आं। नों बे हाबायाव जेबो अजद दैखां मोननाय नङा दे। आफा बे हाबाया बे सप्तानि गेजेरावनो जानांगोन। नै नाय सेंग्रानि सावगारिया। बेस्ट नों आंखौ थगायदोंथ'। नों आंखौ जखायदों ना? बेखौ मा खालामखो नों फामि? मानो इसिबां बानलु होखो नोङो? बे सिंग्राखौ स्पेशल गेस्टनि थाखायसो एवगोन आं बाजै। मा स्पेशल गेस्ट? बाजै फाग्लियाखौ। नै नोंनो सिंग्रा गुदुं गुदुं बानायना लाबोदों आं। जादो। मा जाखो? जादो ना? 1 मिनिट आं मोनसे फिसा खामानि मावगोरनो। बाद हो बेखौ उनाव माव। जाग्रोदो ना। आं जानो बादों। नों जादो ना? बिदि नङा आंहा दंखायो। बेथ' नोंनि बाहागसो। निस्सय माबा मोनसे गन्डगल दं बेयाव। अरन नै सिंग्रा जानोबा। आंबो नङा जानोबा नङा बाबा। बे नोंनि थाखायसो। जादो जादो। मानो जादिया? मानो सिखारखो? नङा नङा र' आं दै गांदों। सिंग्रा जानो दै नांलायगौ। र' आं लायनि। न' दैया। बिदिब्ला जानोसां। जादो। नोंबो जादो। ओं जागोन दे। जादो जादो। दासो मोनदों। थ' बाबा थ'लाय नायनि। फामि फामि प्लिज नै जादो। फामि जायां। मा रागा जोंदों? अन्नानै जादोना। बुंबायना आङो जाया होननानै। प्लिज आयै जादो। नों जायाब्ला आंबो जाया। आं अरन जायाब्लाथाय आंबो जाखाया। जोंखौ सैला अरन। थु थांदिनि। थु जोंहा थांनोसै।
र थाथ' हर जायो न'दो भेरि गुड गार्ल जुदि आं थैयोब्लाबो नों गुबुन हिन्जावखौ हाबा खालामदो नों मानो बिदि बुंदों गलापि नों मानो बिदि बुंदों बे नोंनि मेगन नोंनि मोखां बे नोंनि अननायखौ माबोरै बावनो हानो आं गलापि माबोरै बावनो हानो I love you गलापि I love you आइया जा गोथाव जादों नोंहाबो बे मेन्थेखौ जादो नङाबा जोंहा जाखांबाय ना अरन ए ओइ फामे प्लिज बायगोन हारे प्लिज मिथिंगा Oh, sorry. मा जाखो? मा जाखो? लावगि फाग्लियालाय एरायलांबाय गान्थुरि सिख्लायाबो गोसो थोफ्ला आंखौ नागारनानै हाबा जाबाय आयै मोजांथारमोन दारमासथिनि रागा जोङोबोला जोथारनो गोसो जायो सौथारनो गोसो जायो सिथारनो गोसो जायो सिख्रेबनो गोसो जायो लावगि फाग्लियाबो एरायलांबाय गान्थुरि सिख्लायाबो गोसो थोफ्ला गारना थांबाय आंखौ नागारनानै गुबुन सेंग्राजों हाबा जाबाय गुबुन सेंग्राजों हाबा जाबाय गुबुन सेंग्राजों हाबा दाय नोंसो सुखे औब्रा आंना जिउआनो 2.5 फुटसो गोजौ बारग'लांबायमोन आयै आखाइफोरावना थल थप हमना लाबोनायखायसो नोंनि जिउआ आंनावसो सौग्रावनानै थांफिनदों हा नङाब्ला अखाफोरावसो सौहैसिगौमोन नंगौ औ दाय जिउआ अखाफोराव थांब्लाबो दान्दा गोलावजों खाज्रायनानै थुख्लाय हरनानै लाबोगौमोनलै आं सुखे नोंनि जिउआ गलांब्ला ओरैसो जागौमोन नंगौ औ नोंखौ गोथैबारियाव लांनानै गारहैगौमोन आरो फबगौमोनबो आंहा गोथैबारिनिफ्राय फैफिनगौमोनब्रा नोंहा फैफिनबा आयु बिदि जानानैसो फैगौमोन नोङो नंगौ आइ थुदो ब्रेकफास्ट जानो लिंहरबाय थ सुखे थ नै बेवहायसो है हनै आं नायनो ए आं नायजोबाखैथ' आरे आं नायजोबाखै ए मा ओइ नै नोंसिनि आगोलनि फट'गा मारै नुदों मादै नोंनि बे आंनि आयु मोजां माखासेखौ आं नायनो आयु मोजांथार आहा आंनिखौ लाजोबसै नोंसोर नोंसिनिखौ लानोबा लादो आहा बेखौ लानोसै बे आंनिसो हरनाय बेखौ नायनां हरजोबलाय आहा आंनिखौ लाजोबगोन दे ला दे नङा आब' आं बेखौ बे सावगारिखौ न'आव लांनोसो सेबखांहोदों मा बिदिब्ला जावैसोआ जोंनो बे फट'खौ होलांला नामा नङा आइ बे सावगारिया आंनावनो थाबाय थागोन
अरना जेब्ला गिदिर देरगोन अब्ला नोंसोर गासिखौबो गोदानै गोसोखांहोफिननो थाखाय बे सावगारिफोरखौ जोथोनै लाखिना दोनगोन आं आरो अरन नोंसिनि बे न'खराव फैनानै जेरैबायदि नोंसोरजों अनलायबोदों बे रावखौ गोसोखांब्ला आं आंनि आंगोनि असे न'खर बायदि मोनो। आइनि अननाय, आब' आरो आइ उन्दैनि अननाय आरो नोंसिनि अनसुलि गुरै गोसोजों मदद होनाय। नाथाय बेबायदि एसे मोजां अनलायनायखौ नागारनानै आं दा बावैनो नोंसोरखौ नागारना अरनखौ लाना न'आव थांनांसिगोन। नाथाय आयै, आं नोंनि अननायखौ मिथिगौ। नोंनि गोसोनि बोर सारस्रिनायजोंनो आं अरायदिन थांनानै थागोन। हेलौ हेलौ, आं मावफुं बुंदों। मावफुं, मा खौरां? नों न'आव फैनांगौ, बा कौतिनि बिलाव सहि होफैनांगौ। मावफुं, आं दानो थांथ'नो हानाय नङा। 5 कौटि केन 10 कौटिनि बिलब्लाबो आं नुजाहैथ'नो हानाय नङा। बिदिब्लाथ' जोबोद उसुबिदा जागोन नामा? जेबो उसुबिदा जाया। नोंसोर खायदा खालाम। जेबो जायाब्ला उनाव थांगोन आं, अके? बाय। मानि थाखाय थांनो हाया नों मिथिंगा? आं माब्रै हठात थांनो हानो? जाय न'खराव अनलायनाय दं, आं बेखौ माब्रै हठात गारनानै थांनो हानो? बेबायदि अनलायदोंब्ला नोंखौ नोंनि नोंहौआ मानो इसिबां अफमान होबाय थायो? नों जेबो मिथिया गालद। जायहा सहायनो हानाय गुन दं, बिनि थाखाय बेफोर अफमना जेबो नङा। आंहा अरन बिमानि थिननायाव मोनसे बोसोन सुफुंनांगौ दं आरो आं बै समखौसो नेनानै दङ। ओइ बिमा, ओजों फैथ'नाय। माबे? आं स्टेट बेंकआव थांनोसै। गोदो गलाफिनि मुङाव बेंकआव फिक्स डिप'जिट दोननाया मिसुट जाबाय। गासै 5 लाख रां मोनगोन। दिन्दांखौ लानानै रां लायनो थांनोसै आं। रावनोबो दाखोन्था। बोथोरफ्रा गाज्रि, थाब फैबानो जाबाय। हे जाम्बि, बेखौ नों बुंलायनांगौ दाब्रा। ओइ, नोंसोर मा गल गला जाखो? पकेटाव रां गैला होनदों। थां माबार, बै दखाननिफ्राय 500 रां लाना फै। ओइ, 500 रां हरलाय। 500 रां गैयालै बाबुमोन। जा दं बेखौनो हर। 200 रांल' दंथारो बाबुमोन, बेखौनो लांदो। हर बेखौनो हर। ओइ, 500 টাকা দেন। বাবু, 300 টাকা মাত্র আছে। 300 টাকা তাইলো। যা আছে সেই দেন। रांनि मा सिन्थालै? नोंसोर हले थिगैनो दं। बासिदोलै दिन्दां, मोजांलै बियो। बिलाय बियो। दे, मोजांखौ बासिदो। जाग्रोन सिख्ला। बरिया। दे। बै मानसिनाव गोबां रां थायो। थ' केकखौ सिख'हैनांगौ। बेखौ लालाय, बे गोथावथार। देलै, बेखौ सेरनै, बेखौ सेरथाम लादो। बे थाइजौआलाय? थाइजौआ? थाइजौखौबो लाबावदो दे। मोजां। नैबे मोजां, बासिबाय था। नैबे मोजां जागोन। नैबे मोजां जागोन। मा जाबावनांगौ?
गैलालाय माहाजोन बाबु लानानै खारलांथारबाय मा जाबावनांगौ दालाय मा जाबावनांगौ 2 लाख रांखौ मा जाखो लाना खारलांबाय माबा सिखावफोरा थांदों माबा होसोलांदों बोरै खारदों बोरै माबा बिजों थांदों नै बिजों थांबाय माबाथ' थांबाय थ' जौयैसो हाब इसेल' बुस्थु नङालै नोंबो बाबा आं थांगोरसै खाफाल गोनांलै नोंबो बेबायदि बिजामादै माव मोनबावब्रा थुदोलै थुदो बाबु बारा थाजानाय नङालै बे जायगायाव सिखाव हैफिननो हागौ खाफाललै मोनफिनबाय थाबाय आबौ नों जोबोद मोजां आरो आंनि बाबायाबो जोबोद मोजां औ नंगौ नों बाबाखौ मानो रागा जोंबाय थायो प्लिज आबौ नों आंखौ अननानै बाबाखौ निमाहा हो प्लिज आबौ प्लिज न'आव फन हरदोंमोन आफाया रायलायाखै नङा नङा गलाप नों जेबो दुखु दाजा जोंनि बे गथ'आनो सानसे न'खरनि दावराव दावसिखौ बोस्रांजोबगोन र' आं बेनावनो सोंनां हेलौ जुनियर नों नोंबैमोननि रागाखौ बोस्रांजोबनो हागोन ना जोंनि कुलवार्कखौ फोजोबस्रांनो हागोन ना थाबनो मा हागोन ना हाया हागोन होननानै बुंदों नंगौ जावैसो आं नोंखौ सिगांनिफ्राय बिजामादै हिसाबै गनायनानै लायाखैमोन नाथाय आं दिनै नैबे सनानि मालाखौ गथायनानै नोंखौ बिजामादै हिसाबै गनायनानै लाबाय आफा आं नोंनो अननायनि बान्था होबाय जावैसो नों आंनो दा अननायनि मा बान्था होफिनो
साबायखर जावैसो बिमा बिफा गथ' गथाय बयबो सुखि जाथों सादु बाबाया मा बुंदों खोनादोंना? औ खोनादों बुजिदोंबो नों मा बुजिदों? बियो मोजां दक्षिना मोननानै खोब खुसि जादों हारे बे नङाना बियो जे संसार जानायनि खोथासो बुंदों नों अबंलावरिनि खाथियाव मा बिया? आं बिनाया ओरैबादि बिदों जाहाथे जोंनि सोमोन्दोआ उनावब्लाबो गाहामैनो थायो औ नों लुबैयोब्ला जोंनि सोमोन्दोआ थाबाय थागोन आं नोंसिनि न'खरजों जाबादि अनलायबाय बेखौसो बुंदों औ आंबो बेखौनो बुंदों अरन नों अबंलावरिनाव मा बोर बिया? आं अबंलावरिनाव बोर बिदों एसे गोबावनि उनाव आं आंनि आइखौ मोनफिनबाय बिनि थाखाय नों अबंलावरिखौ साबायखर बाह गुड बय आरसायै नों अबंलावरिनाव मा बोर बिया? आं अबंलावरिनाव बोर बिदों जे इसोर जोंनि अरननि गोसोनि साननायखौ फुरा खालामथों थिग जाबायथ' Yes, thank you, आयै बाबा बिसोरखौ अभारटेक खालामदो नों बिसोरखौ फेजेन हामा बाबा मा दरखार बिसोरजों जुजिनोलाय बाबा प्लिज प्लिज अरन आसलते नोम्फाया गिदों आंनि मेगनाव जुदि जेनोब्ला नों प्रेक्टिस लुज आरसा बिदिब्ला नोंसोर नायदो ओइ सेथुफ्रालाय होख्लायनांगौ सिगाङाव थादो फैनो मैथा लाखिदो बा लाल थक थका आगै खुदुम जानो नामा ओइ जिउखौ मोजां लुबैदोंबा दानो ओंखारलां अ नोंसो दिनै बहा गबोनो ओइ लोगोफोर मा मोनखानायखो होख्लाय माबार है
जेबो जाया थुदो गाखोदो थायोना बाबु बहाबा दुखु मोनबावदों नामा जेबो जाया सिन्था दाखालाम जायगा मोदोमावबो दुखु मोनजोबथारदों माब्रै जाखो आइ डक्टरा दाबो ओंखारबोआखै डाक्टार बाबु बे पेसेन्टआ आंनि बिजामादै अ नोंथांसो बिजामादै जायो नामा नंगौ माब्रै जाखो डाक्टार बाबु ओरैनो थिगैनो दं लांनो हासिगोन न'आव लांनानै जोथोन खालामनो नांसिगोन आच्छा ओरैनो जेबो प्रब्लेम जायाखै बेखौ नायनो थाखाय जों गासिबो दंखाजोबो थिगैनो दं बिदिबा आं रिलिज अर्डार होनोसै लांनो हासिगोन थेंक इउ डाक्टार बाबु नोंथांमोनहा नायनो हासिगोन थेंक इउ थोदो न'आव थांसै डक्टरा रिलिज हरबाय पापा अरन नों मा सान्दों मिथिंगा आं सान्दों जे नोम्बुआ जुदि थानायमोनब्ला नों मानो थैनानै थांनायखौ गोसोखांबाय थायो आंनोथ' दङ ना फामि
मिथिंगाया माब्रै दं फामि? जोबोद मोजां बाजै। बे न'खराव गलापि थांनानै थायोमोनब्ला हयथ' नोंबो बेबायदि खस्थ' मोननाय नङामोन। थोद बाजै, थैनानै थांनायखौ मानो रायखांबाय थायो? दिनै मा खालामनो, खाफालानो गाज्रि, गलापियाबो थैनानै थांबाय। आं बिनि जायगायाव आदर खालामदोंना। नंनायाथ' नंगौहाय आगै, नों गलापि गैयाब्लाबो फिसाय बायदि जोबोद मदद खालामदों। नों बेखौ अननानै मदद खालामदोंब्लाबो नों बिनि बिसि जानो हायाखैना। हायोब्ला नों गलापिनि खालि जायगाखौ सुफुंनाया गाहामहाय आगै। थोद बाजै। थादो। बेयाव हारसिं थानानै मा सानदों नों मिथिंगा? सानदों जे नोंबो दा बावैनो जुलि जाहैसिगोन आरो आंहाबो न'आव थांफिननांसिगोन। अरनाबो सिगांनि बायदिनो हारसिं जासिगोन। अरना आंखौ बिमा लेङो, बेनो नङा होनब्ला? बेनोथ' साननो गोनां। साननो गोनां माने? बियो जाबादि सानबाय बिखौ। बा बिदिब्ला अरननो बिमा नांथारगौबा नों लायनानै होफैदो। नङा नङा नङा, नों बिनो अननाय मोजां मोननाय होनानै बिनि बिमानि गांनायखौ सुफुंबोदों। येस, नाथाय आब' गलापिनि बायदि अननाय होनानै जे आं नोंखौ आदर खालामाखै, नों बेखौ बुंनो हागोन नामा? नों आब' थैनायनिफ्राय बेनि उनाव मोजां मोननो एबा जुलि लानो रावखौबो सानाखैमोन? फामि, मानसिनि जिउआव खेबसेल' गोथार मोजां मोनलायनाय फैयो आरो बे गोथार मोजां मोनलायनायखौ माब्लाबाबो बावनो हाया। बिनि महर मोखां, बिनि मिनिनाय, बिनि मेगन, नोंखौनो एखमब्ला गलापिसो साननानै बिखा ख्लाबसो मोनखाङो आङो। हाय। गलापि, दिनै नों थांनानै थायोमोनब्ला बेसे खुसि जागौमोन। दा नोंसिनि न'खराव आंखौ बयबो अनो, एमनखि आफायाबो आंखौ बिजामादै गनायनानै लाबाय। नाथाय मा खालामनो, नों गैयियाव गोसोखौ लांदां लांदां मोनो। हो, नोंनि खाफालाव सिन्दुर गैया? सिन्दुर गैयियाव नोंखौ जोबोद उसुबिदा नुदोंमोन, दासो समायदों। सिन्दुर गैयाबा समायना नुवामोन नामा? माने आब' गलापिनि फट' नङा बियो, आंनिसो। आरे, बिदिब्ला आं खोमोरफिनसै। नाङा नाङा नाङा, बियो थाथोंसै। सिन्दुरखौ फुननानै सिन्दुरखौ खोमोरफिनोब्ला अमंगल जायोनो। आरो मोनसे खोथाबाव, सिन्दुर फुनखांनायनि उनाव बे हाबाखौ मावफुंनांगौ जायो। फामि, आंथ' बिखौ गलापिनि सावगारि साननानैसो सिन्दुरखौ फुनफ्लांदों। माथो जादों बिदिनो थाथोंसै। आंखि गलापिनि जायगायाव फामि जानो हाया? जाथारबायलै आदा बिदिबा। नै जौसे फैबाय, जिराय जौसे जिराय। फामिनि जुलिनि सोमोन्दै रायलायदों। जों गासिबो गाव गावनि मतामतखौ लाखाजोब्बाय। नैबे बिथांनि फिसाला बिजय होननायजोंनो जुलिया जागोन। दिल्लीयाव इन्जिनियार कर्स फोजोबनानै दा न'आव दङ। नै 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 सावगारिया नै। नायनाय। नै आदै, आंनि फिसाज्लाखौ फसायबायबा नोंनि मतामत मोनबानो जाबाय। जोबोद मोजां, फामिजों बिजों समायफ्लेथारगोन। बिजामादै गेदेरानो खोथाखौ होबायब्ला हा माथो दंबावो, जानायखौनो हमदो, हा माथो बुङो। औ नङाब्ला ना मा बुङो नोंथाङा? बियाय, नोंथांनि आरो आंनि साननाया जाफुंबाय होननानै साननानै लादो। फामिनि जुलिखौ जाबायदि खालामगोन ना, ओनसोलनि गासिबो मानसिखौनो इनभाइट खालामनांगौ। साबायखर नोंथां, साबायखर।
मिथिंगा खोनादोंना नों जवाहरलालनि फिसालाजों आंनि जुलिखौ थिग खालामबाय होननानै औ मिथिगौ मिथिगौ माने नों जेबो बुङाखैसै नामा आंहा बेवहाय बुंनांगौनि मा मोन्थाय दं मानो नोंनि आंनि खोथा जों सानैजोंनि मोजां मोनलायनायनि खोथा फामि नों गोरोन्थि बुजिदों जों सानैनि मोजां मोनलायनाया अनलायनायनि थाखायसो गोसो थोलायनायनि थाखाय नङा बियो मिनिनायनि ठाट्टा खालामनायनि सम नङा मिथिंगा आंथ' जेबो ठाट्टा खालामाखैना मा नों आंखौ मोजां मोना होननानै बुंनो सानदों नामा आं नोंखौ मोजां मोना फामि मा बुंदों नों सिगाङाव बुंथिनानै लानो गोहो गैया थिगासे बिदिब्ला बिनि खर'आव दांनानै समाय लानो हागोन ना नों आंखौ मोजां मोना होननानै बुंदो मानो सिरि थाखो थिगासे आं फिननायखौ मोनबाय नों बुंनो हायाब्ला आंनो बुंनानै लागोन आं दानो आफानि सिगाङाव बुंनानै लागोन आं मिथिंगाखौ जोबोद मोजां मोनो होननानै नङा नों बिदि दाबुं नों आफानि सिगाङाव बिदि बुङोब्ला आं दानो न'आव थांफिनगोन मिथिंगा फामि जाय सोमोन्दोखौ नों आंजों खालामनो सानदों नोंसिनि आफाया सिगाङाव बे गोरोन्थिखौ सुद्रायनो 7 बोसोर सम नांदों आरो नों दिनै बे एखे गोरोन्थिखौनो सानबावदों बेफोर गोरोन्थिखौ आं जेबो बुजिया आं खालि बेखौल' मिथिगौ आं नोंखौ नङाबा थांनानै थानो हानाय नङा नङा नों मोजां मोनलायनायखौ बावलांनांगोन मानो नोंनो सिगां बुंग्रोदोंमोन ना सिगां मोजां मोनलायनायखौ बावनो हाया होननानै आं आंनि गिबि मोजां मोननायखौ बावनो हाया मिथिंगा I love you मिथिंगा I love you फामि नों मानो अरनि सायाव गिलु बावनो सानबावखो बे बाथ्राखौ खोनायोब्ला आफानि खर'आव अर जोंब्लावगोन नों गोसोखौ फामि नों गुबुनजों जुलि जानो राजि जादो आं रावजोंबो जानो हाया फामि अरन न' जादो हगार आं जाया रागा जोंनो हामा अरन न' जादो बुंबायना आं जाया आइ नङाबा आं जाया नों नोमाखौ बावलांदो अरन मानो बावनांगौ एसे गोबावनि उनावसो आं आइखौ मोनफिनदों आरो नों आइखौ बावलांनो थिनदों दिनै आं बावनो हाया आं आइखौ नङाब्ला थानो हाया आं बावनो हाया सिरिथा बे नोंनि बिमा नङा मिथिबाय नङा नों नंखाय खोथा बुंदों बेनो आंनि आइ नङाब्ला आं जाया अरन आइ सिरिथा ओइ आंनि गथ'खौ जानला मोनला दाबुं बियो जाबाय आंनि जिउनि आंगो बियो आंनिबोथ' जिउनि आंगो आंनि सिमाङा बेनोदि सानसे बियो बिबौ बिबैमोननि रागाखौ सुस्रांथारनांगोन आंनि फिसाया नोंनि साननायखौ निस्सय सानसे जाफुंहोगोन अरनखौ मानो बुखो नोङो जाय मानसिया अरनखौ दसे नङाबानो थानो हाया दिनै नों बिनि मोदोमाव आखाइ होबाय आं मिथिया आं दिनै मा जादोंथाय नों दिनै आंखौ निमाहा होदो गलापी आं दिनै नोंनि फिसा अरनखौ बुफ्लांबाय आं नोंनो खोथा होदोंमोन नों दोननाय बायदि आंबो मावदोंमोन दिनै गासिखौबो मावफुंजोबनानै नों दोननाय मोनसेखौल' मावफुंनो हानाय नंला गलापी आं मावफुंनो हानाय नंला बाबा आंनि मेगनजों आं नोंखौल' नुदों
बाबा आंनो दिनैनिफ्राय रावखौबो नांला बाबा रावखौबो नांला अरुण बाबा सना आंनि सना जोंनि स्कुलाव मादार्स डे दिनाव बिमानो फोरोंगुरुआ माबा मोनसे गिफ्ट होनो नाथाय बै समाव आं थानाय नंला आं दिनै नोंनो बेखौनो गिफ्ट होबाय नों गैयाब्ला आं न'आव थांनानै सोरखौ आइ होनबावनो आफा बोराइ बाथौ भगबान नों आंखौ दुखु दाहोसै आफा नों आंखौ दुखु दाहोसै आफाया आइनि खोथाखौ लानानै खालि गाबोल' आइयाबो आफाखौ नुवाब्ला थानो हाया नों गोरोबहोदो भगबान नों खौसे खालामदो प्लिज भगबान आंनि आइखौ हरफिनदो नै माथो आदै सोलाय हा नोङो नोंनि लोगो मिथिंगाखौ लोगो मोनथ्राखै नामा लादोंमोन आदै 5 कौटिनि बिलाव सहि होनांगौबो दंमोन नाथाय दानो फैथ'नो हायासै होनदों नों थांदो दे बिमा मिथिंगाया मानि थाखाय फैनो गोसो जायाखै गाबोन थांनानै खबर लाहैनांगौ जाबाय जानो मानो एसे गोबाव जाहैखो खबर गैया दबर गैया बेखायनो होनदों आङो गाबोन खबर लाहैनांसिगोन होननानै थौ मा फावलाय बेलाय आंगोनि मिथिंगा आं गावखौनो गोसोखौ हमथानो सानबाय नाथाय आंनि गोसोआ मानिया अरन आरो नोंखौ नङाब्ला आं थांनानै थानो हानाय नङा आं मिथिगौ मिथिंगा नों आंखौ मोजां मोनो
नों जुदि आंखौ नागारोब्ला आं बे बुहुमनिफ्रायनो गोमोरगोन। बे लाइजामानो आंनि जोबथा बिदायनि साखि जागोन। नोंनि आंगो फामि। दिन्दां बहा दं नोंलाय? थांगौ र' माहाजोन बाबु। मा खौरां माहाजोन बाबु? फामिया बहा थांदों? फामिजों बाजिजों मन्दिराव थांदोंलै माहाजोन बाबु। थां मिथिंगाखौ लेंनानै थां। र' माहाजोन बाबु, आं दानो लिंना लायगोन। आफा, जाय मानसिया खेबसे गोरोन्थि खालामनानै जावले गोरोन्थि खालामो बे मानसिखौ आं माब्लाबाबो निमाहा होआ। आं जेबो बुजिनो मोनाखिसै आफा। नों दिनै दायखौ खालामनानै बुजिनो मोनाखै नङा होमबा? ओंखारलां, नोंहा बे न'खराव जायगा गैया। आं बे न'निफ्राय ओंखारलांनायखौ जेबो गिदिर सानाखै आफा। नाथाय आं जि मा गोरोन्थि मावदों बेखौसो आं मिथिग्रोनो लुबैदों। गोरोन्थिया नोंनि नङा, गोरोन्थिया आंनिसो। नोंखौ बिजामादै साननानै लानायानो बयनिख्रुइबो बांसिन गिदिर गोरोन्थि। आं मा गोरोन्थि मावदों आफा? आं जेबो हमनोनो हायाखिसै। मा गोरोन्थि नङा? बे लाइजामा मा बिलाइ? ओंखारलां माबार बे न'निफ्राय थाबनो। आबौ, नों जोंखौ होखारबाय आबौ। नों जोंखौ सैमा बायदि खालामबाय। जों थांगोन आबौ, जों थांगोन। जाय समाव न'निफ्राय फैदोंमोन आं बिदि थांफिननांगोन होननानै सानाखैमोन। फैदोंमोन बयनिबो गोसो खुसि लाखिनो। रावखौबो दुखु होनो होनना सानाखैमोन। जुदि सोरखौबा दुखुफोर होफ्लांबायदोंब्ला आंखौ निमाहा होदो। आदै आबौ। माबोरै बिखा खायसिब हगारबावनांगौ आं नोंखौ? बाजै अरनना गासिबो थांजोब्बाय। मा? औ, ट्रेनजों थांनो नागिरदों। माबा थौदोलै बाजै। माब्रै बिदि जाखो? माबानो फामिया अरन बिफान लाइजाम लिरदोंमोननो। बेखौ नुनानै राइट ओंखारबाय। माबा थौदोलै बाजै, माबा थौदो। थौ।
बिजामादै मिथिंगाखौ होखारनायनि सिगां जोंनो मानो इसेबो फोरमायाखै? बिसोरो आंनि मान सन्मानखौ जानो ओंखारदोंमोन। नोंनि बे मान सन्मानखौ रैखा खालामनो थांनायाव गलापीनि जिउआबो गोमादों आरो दिनै बे लामाखौ लाबावदों। नों दिनै गावनि असे फिसौ अरुणनि खोथाखौ मानो सिन्था खालामाखै? सनाफुलि! आं मोनसे खोथा होननो आदा। अरुण फिसौआ फामिखौ आइ होनग्राया बियो न'आव थांनानै बोरै थाहैनो? जुलिखौनो होदोलै माहाजोन बाबु। गथ'फ्रा जा सिन्था खालामदों बिसोर थिगखौनो सानदों। नों मा सानदों? नोंनि गोसोबादि हाबा होयोब्ला बिसोर सुख जागोन नामा? बे माब्लाबाबो जानो हाया। गावसोर सानैजों गोसो मिलायनायखौ बादा दाहोसैलै आदा। आं नोंनि आथिङाव हमो। आंनिबो बारंबार खावलायनाय, नों अरुणनि बाथ्राखौ साननानै नाय। फामि, नों आंखौ नागारलाङोबा आं दि हाबा जागोन बे नोंनि साननाया गोरोन्थि। मिथिंगा, आं दिनै नोंजों थांफानोसो फैदों। बिदि नङा फामि, नों गोसोखौ थिग खालाम। नों आंजों थांफायोब्ला अरायदिननि थाखाय आं आफाजों सुखु जानानै थानांगोन, लोगोसे बिसिनि न'खरनि अरगें जानानै थागोन। बे अरगेंआबो अरायसम जोंबाय थानो हानाय नङा मिथिंगा। बेबो सानसे सम फैब्लानो लासैनो गोमोरलांगोन। नों गोसोखौ दा हगारसै फामि, नों गोसोखौ थिग खालाम। जुदि आं हगारनो आं थाङा, आं थाङा हगार। हगार आं थाङा। आबौ, जेब्ला आइया नोंसिनि न'निफ्राय खारदोंमोन, नों आफाखौ गाज्रि रायनानै होखारहरदोंमोन। नाथाय आं दिनै आइखौ नोंनो गथायबाय। प्लिज आबौ, आफानि सायाव रागा दाजोंसै।
जावैसो मिथिंगा रथ' आंनि नोंखौ रागा जोंनाया दिनै बेयावनो जोबथाबाय आंनि अख्रा गोसोजों आं बयखौबो दुखु होदोंमोन दिनै आं फामिखौ नोंनो गथायनानै बयनिबो गोसोआव खुसिनि रादाब होबाय हर हर नोंसिनि आखाया हर बयनिबो खामग्लिनाय गोसोआव खुसिनि रादाब फैफिनथोंसै मिथिंगा आफा अ बिथाङा सोर जाखो जावैसो बियो आंनि आफा अ बियाय बियाय गोजोन्थों बियाय गोजोन्थों बियाय सिरिनाय गलाफिनि जायगायाव फामिखौ गथायबाय आबौ सना नोंनि नोमाया दिनैनिफ्राय नोंजोंनो थासिगोन थेंक इउ बाबु आयै फामि बियो आंनि आफा आरो आइ